फरायसा गथ' थांनाय मोनायाव बे जाथायनि आन्दोआव मा दङ बेखौ दासिमाव जोङो मोजाङै मिथियाखै खिन्थु गथ'खौ दहायसो बिमाया थांनानै खोनानानै थांनानै नुहैबाय नंगौ आंनि फिसा होननानै बेनिफ्राय खबर मोननाय लोगो लोगो आंबो स्कुलावसोमोन स्कुलनिफ्राय आंबो फटकरि फैनाय जाहैबाय सुथि लानानै दा नुफैबाय नंमारगौ दा थानायाव दं आरो जोङो गथ'नि गासिबो देहाखौ नायबाय खिथुथिं माथाया एसे गुरुबनाय बायदि बेनिफ्राय खाफालावबो एसे बुनाय दं गोदनायावबो एसे सेरनानै मानाय बायदि दाग दङ बेनिफ्राय उदैयाव नैबे उथुमै गुदियाव सुनायनि दाग दं आरो सुनाय दा माजों सुदों जों मिथिया जायखिया दाग दङ आरो दागा एसे गिदिरैनो बेफोरखौ नायोबाथ' बे बुथारनायानो सोरबा लोगो दिगिफ्रानो बे खामानिखौ मावदों होननानै आं सानो आरो फरायफुबाय थानायमोन नामा मानसियाथ' फरायफुबाय थानायमोन बेयो दा गसाइगाव आइटिआइआव फरायोमोन दा बन्द दाख्लैहाय बन्द मोनदों नामा कलेजआ बे बन्द'आव न'आव फैनानै बेयो लोगो दिगिफोरनाव बिदिनो थांलाय फैलाय खालामोमोन आरो लोगोफोरनाव थांनायाव गामिया रुपाथि नोगोर क'क्राझार 3 नम्बर वार्ड बे न'आव बिदिनो थांनानै लोगोफोरजों थांनाया सानथाम जाबायमोन दिनैजों न'निफ्राय गैयैया सानथाम जाबायमोन न'खरनि मानसिफ्रा बे सानथामनि गेजेराव रायज्लायनाय जायाखैमोन नामा न'खरनि मानसिफ्रा सानथामनि गेजेरावथ' नङा मैयानिफ्राय एसे नागिरलायनाय जादों होननानै आं खोनादों अब्लाबो जोङो बांद्राय माबानो मोनाखैमोन ओमफ्राय नै दिनैहाय मानसिखौ गोथै देहाखौ मोननायखौ जों मिथिनो मोनबाय बा नुबायबो आरो क'क्राझार थानायाव लाबोबाय दा क'क्राझार थानायावनो दङ लासआ गोथै बे गेरेमसानि गोथै सहआ दा क'क्राझार थानायावनो दङ आरो नोंथांमोना बुथारदों सन्देह खालामदों बिनि सायाव एफआइआर होनाय जाबाय नामा आरो माबायदि न्याय लुबैयो बुथारनायाथ' सन्देहल' नङा माने बुथारदोंखौनो जों होनखागोन दा बिनि सायाव जोङो माने उसित माने तदन्तखौ लुबैयो आरो तदन्त खालामजानो लुबैयो आरो जों बे तदन्तखौ नांखागोनबो बिमाफोरनि नामा मा नाम बिमानि नामा सुकुन्तला नार्जारि ओमफ्राय बिफानि नामा जगदीश नार्जारि ओमफ्राय बे बुथारजानायनि नामा गेरेमसा नार्जारि जाथायखौ बे मागुरमारि बे साहा फेक्टरि माबानिफ्राय बे खाथिनिफ्राय दा बोखांनानै लाबोनो हादों होननानै